लोगोसे बिथां जुरि बर'खौबो खावलायनाय थाबाय बिथांखौ दान्दिसेनि बेहाय दसे समनि थाखाय बेहाय फैनो थाखाय बिथांखौबो गांसे आर'नाइ होनानै मान बावनो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय सिंगार एक्टर बिथाङा जोंनि बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे सावथुन मुलुगनि फावखुंग्रि बिथांखौ जोङो गोदोनिफ्रायनो नुबोदों बा बिथाङाबो गावनि नाजानायजों लोगोसे बिथाङा गावबो बिदिनो आवगायगासिनो दङ जोङो दिनै हायद्राबाद बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जानानै बिथांखौबो जोंनिफ्राय खुलुमनाय थाबाय लोगोसे जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांखौबो लोगो मोननानै मानोना जोंनि हारिनि थाखाय गावनि संसार आसारखान्थिनि जोंनि हारिमु बा जोंनि कालचारखौ लाखिनाय सासे बिनिखायनो बिथांखौ दिनै जोंनि कमिउनिटिनिफ्राय आर'नाइ गांसे होनानै खुलुमनाय थाबाय बिथांनिफ्राय फंनैसो कमेन्ट जोङो बिनो सानदों जोबोद जोबोद साबायखर गिबियावनो जोंनि बे हायद्राबादाव थाफैनाय बर' रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो आं सानाखैमोन बेबायदि माहौलजों लोगो मोनफैगोन होननानै माने मा बुंनो सार बायदिनो आंनियाबो खुगाया राव गैया जादों आरो ना सानाखैमोन जे बेबायदि आङो लोगो मोनफैगोन आरो बिदि लोगो मोनफैनानै आं जे एथ' गोजाननिफ्राय फैदों थेवबाबो माने जोंनि बर' बड'लेण्डआवनो दोङो बायदि मोनदों आरो ना थेंक इउ स' माच बेबायदि जोंखौ लिंनानै बेबायदि बरायनायनि थाखाय लोगो मोनबाय बयजोंबो ओमफ्राय जोबोद जोबोद गोजोननाय मोनबाय आरो थिग बेबायदिनो आंबो जों सासे कालचारनिनो हारिमु सिबियारि सासे आङो बिनिफ्राय आङो गावनिखौनो जेसां आङो माबानो हागोन आङो दे एसे एनै मेथाइबो खनो एक्टिंबो खालामो थिग बेबायदिनो आङो नाजालांबाय थागोन जोंनि बर' हारिखौ जों माने सिबिलांनो थाखाय आरो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बेबायदि जोंखौ बेबायदि माहौल आं मोनफैगोन आं सानाखैमोन आरो ना गोजोननाय थाबाय बिराद थेंक इउ आङो एक्चुअलि आंनि फुरा डिजिटल बुङो आङो दुलाराय बर' हारिमु आफाद जोंनि बर'नि माहारियारि आफाद बिनि लेङाइ गाहाय नेहाथारि सेन्ट्रेल कमिटिनि आरो लोगोसे आङो लोरगि थियेटार ग्रुपनि सेक्रेटारि आरो सिगाङाव आबसुआवबो खामानि मावबोनाय मोनसे जेरै दिल्लीयाव दिल्ली बर' एस'सिएसन दङ बेंगालरावबो एस'सिएसन दङ दा बिदिनो हायद्राबादावबो जुदि मोनसे ओंखारबावो आरो बुरजा दंबावो खोमा फिन खेबसेयाव फंबायनि खावलायनाय हिसाबै आङो साबायखर बावोमोन जोबोद ओरैबायदि गोजोननाय मोनदों दा फैबावबाय आरो गोबां दंबावोमोन जों सफैजोबनो हायाखै माखासेया सोलाबाखिसै दा जाय बिथांमोन दं मिजिंथियो जोङो भबिष्यतआवबो सफैगोन होननानै आरो बिथांनि चेनेल मामोनलाय बर' डमेस्टिक ट्रेभेलिं ब्लग बेयाव नाम्बारखौ मोनगोन बिथांनि बेहाय नांगौ जगाजग खालामबा बेवहाय सोरजोंबाफोर मानिबा असुबिदाफोर जाबोयोबा एसेबाबो जगाजग खालामनो हागोन जोङो दिल्लीफ्राव थाङोबा बा बेंगालरफ्राव थाङोबा एसे कन्टेक्टआ माखासे गोबां दङ दा नै हायद्राबादफ्राव दा गिबि खेबै नैबे आरामना दा जे माबा लादों हाबाफारि लादों जेरै ज' जानायनि थाखाय मोनसे एस'सिएसननि दारै मोनसे खालामलांनो लासै मोनसे जों खौसेथि जालांनो थाखाय आरो जोङो जाहाथे आवगायलांनो हायो बयबो मोजाङैनो बेनि हाबाफारि लानो थाखाय जोङो साबायखर बावबाय जाहाथे बयबो मोनसे थुलुंगानाय होयो जोङो भबिष्यतआवबो जाहाथे जोंनि साइडनिफ्राय आङो फारसे खावलायनो सानदों जाहाथे सरकारफोरनि फारसे बेसेबां माबा सहै मिथिया जायखिया खावलायनो सानदों जेरै दिल्लीयाव गेस्ट हाउस दङ दिनै बांगालरावबो डिमान्ड खालामगासिनो ना बांगालराव दङ नामा बांगालराव दंखायो सिलिगुरियाव दंखायो कलकातायाव दं गोबां जायगायाव गेस्ट हाउस दं दा बे हिसाबै हायद्राबादाव जुदि मोनसे गेस्ट हाउस थायोबा गोबां मानसि थांलाय फैलाय जायो हस्पिटालाव फैबाय बेमार नायजानो मोनसे गेस्ट हाउस थायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन आरोखि बयनिबो सुबिदा जागोन बयबो फैनो हागोन आरो फैबाय थानाय जाखायो प्रग्रामनि थाखायबो आरो गोबां मानसि फरायनोबो फैयो खामानि मावनो फैयो आं बेखौल' खावलायनो सानदों आंनि फारसेनिफ्राय जाहाथे बिथांमोननि साननायाबो जाफुंसारदों हायद्राबादाव थानाय जोंनि बर' समाजनि जा आफाद
बिथां दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो स्पेसियेलि आंनि आर्टिस्टफोरखौ साबायखर बावबाय दिनै आंजों हेफाजाब होफैफानायनि थाखाय बिसिम फैनानै आरो लोगोसे दा बिदेश्वर ब्रह्म बिथांनिसिम आंबो आरो खनले खनले आं साबायखर बावबाय बिथांखौ आरो माब्लाबा बावनो हानायनियाव बिथांमोनखौ एसेयावनोसै गोजोन्थों। जाहैबाय चिरां बेना मामला हाथखदा आमगुरि बिरांगाव थिनाय आमगुरि बेयाव सेरजा सिफुं दामजोबो गासिबो जोंहा राजेश बर' रानिनि करिय'ग्राफार बिराद एस्टाब्लिश करिय'ग्राफार गोबां फिल्म एसामिस फिल्मफ्रावबो करिय'ग्राफ खालामबाय बिथाङा आरो लोगोसे दानि नैबे अष्टलक्ष्मी रंग'लि जि प्रग्राम जादों बेनि एसिस्टेन्ट करिय'ग्राफार डक्टर प्रसन्न गगৈ सारनि लोगोसे दंबावो जोंहा दे बेनो होगोन दा दा जाहैबाय गुवाहाटि खाथि रानिनि ओमफ्राय लोगोसे बे जाबाय मुन बसुमतारी ना बुङोमोनलाय खाख्लारि मुन खाख्लारि गुवाहाटिनि बिथाङा जेसेबां केमेरा सामलायदों बिथांनि आन्दाराव बेनि केमेरा सामलायनाया आरो अफिसियेल NEZCC अफिसियेलनि केमेराखौ सामलायदों बिथाङा माबा मिडिया माबाखौ बिथाङा सामलायदों दा ओंखायनो गिदिर माबायावसो बर'आनो सौफैजोबनाय जादों आरोखि कमप्लिट मा होनोमोनलाय भारतीय कला महोत्सवखौ निर्दिष्टखौ सामलायफैदों बर'फोर कमप्लिट क्राबाव बर' दं फुड स्टलाव बर' दं केमेरा बर' करिय'ग्राफार बर' डान्सार्स बर' एभ्रि साइडआव बर'फोर ओमफ्राय अनजय फेक्सि दे जाबाय सासे सफैयाखैनो जाबाय गोजोननाय थाबाय एसेनोसै जोंनि फारसेनिफ्राय जोंनि आर्टिस्टफोरखौ आरो जोंनि आलासिखौ सिनायथि होनाया थागथि समाव सफैयो बिथांमोनाबो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जोङो आंबो खावलायबावनो सानदों मामोनलाय चेनेला बर' डमेस्टिक ट्रेभेलिं ब्लग नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो खावलायनो सानदों बर' डमेस्टिक ट्रेभेलिं ब्लग बे चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालायो जाहाथे बिथाङा आवगायलांनो हायो बिथां फंबायनिसिम जोबोद साबायखर थाबाय आरो बिथाङा जाहाथे आवगायलांनो हायो बेखौ आं आरज गाबनाय जाबाय गोजोन्थों बनरगावनि जाहैबाय MA कमप्लिट जाबाय दोरानि नार्जारि बनर खाग्राबारि हायार सेकेन्डारिया बैथि ब्रह्म चिरां बिरांगाव नन्दिता ब्रह्म सेरदारामो ओमफ्राय किसान बाजार चिरां किसान बाजारनि सेरदारामो मोसायो मोजांनो औ ओमफ्राय दा मोनसे बुस्थुखौथ' बयबो एक्सपार्ट जाखाजोब्बाय सर्ट रिल बानायनाय भिडिअ'आनो जनालि नार्जारि बे जाहैबाय बनरगावनि मोसायो जोंनि फक मोसानाय दे जनालि नार्जारि बनरगाव गीता ब्रह्म क'क्राझार दावलिगुरि कपिला नार्जारि बेहा जाहैबाय बेनि बिनानाव नैबे जनालिनि बिनानाव जाहैबाय बेयो बिनानाव ब्रह्म बे जाहैबाय बिदेश्वरनि बियादै जाहैबाय बे दावलिगुरि जाहैबाय बनरगावनि हायनारि ब्रह्म समायना ब्रह्म बे चिरांनि बिरांगावनि बे अमृत ब्रह्म सिफुं सेरजा दामो बे जाबाय टिपकाइनि पर्बतजरा बे जाहैबाय समिरन ब्रह्म करिय'ग्राफार डेन्स कमप्लिट खालामनाय लोगोसे थियेटार इन एजुकेसन कर्स खालामना फैनाय त्रिपुरानिफ्राय बिथाङा ड्रामा फोरोंग्राबो सासे एक्टरबो डिरेक्टरबो आरो बेनिफ्राय दङ जोंहा खुलुमगिरि मोसाहारि बे जाहैबाय गसकाटानि बे मोजां सिंगार जाखांफुनाय सासे गोदान माबायाव फरायगासिनोबो मिउजिक कलेजाव माबा खालामलांगोन आन्दलन खालामलांगोन बेफोरबायदि नङा आरोखि जोंनि गावनि जायगायाव खौसेनि थाखाय माबा हेफाजाबनि थाखायसो आरोखि नङाबा सोरबा मा खालायो जेराव जोंनाव जाहैयो दा माबा जेरै सोरबा आफाद दाबाय नै सरकारनि एगेन्स्टआव आन्दलन जाहैबाय माबा खालामबाय सोरबा जातिनि एगेन्स्टआव बे नङा आरो बिदि जालायनो नाङा जाहाथे जों असान्थियाव थायो ओमफ्राय जोंना मा जायो मोनसे गाज्रि अयभासबो दङ ट्रेन गाखोनायाव हमनानै लादो गोबां फैयो खामानि मावनो बै साब्रै साबा ज' जाबाथाय बिराद दादागिरिफोर जाबोयो एसे बेयावनो मानसि माखासे बुजानायबो जायो बुथारजानायबो जायो बिदिबो जाबोयो दे
नङा गोबां मानसि फैना दस्रा जेबो जाया एसे सानै साथाम बारा जाबानो एसे दादागिरिया बारा जायो बे हकारफोरजोंबो नांलायगोन सोरबा माबा खालामगोन सोरबा बेबायदिनो दस्रा जायगायावसो बे बुस्थुआ एसे माबा जायो आरोखि ओंखायनो बेफोरखौबो जाहाथे आं बयखौबो कन्ट्रल खालामनाय गोबां मानसि लोगो मोनगोन नोंथांमोना जाहाथे माबा लायोबा मोनगोन आरोखि आरो जायखिजाया मोनसे ग्रुप नोंथांमोननि ग्रुप खुलिलायबानो बेखौ नांगौ जोंखौ सोदेरना होदो कन्टेक्टआव थागोन मालाबा फैबाय थायोबा जों फैयो मिथिबाय दा मोनसे फेमिलिबो दंफैयो बेमारनो गाबोन थांगोन सोर दाख्लै माबानिफ्राय फैदों बनरगावनि जे कालसार अफिसाराव मावग्रा बिसिफ्राय माबा जिआइ हस्पिटाल बेमार नायनो फैदोंमोन दिनै गबाय नामा बिसोरो गाबोन थांसिगोन आरो बिसोरो बेबायदि कन्टेक्ट खालामबाय थादों ओमफ्राय बेनोसै मा होनबावनो मानसिखौनो साबायखर थाबाय ओरैबायदि बिथांनिसिम औ